मुगानि बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो अनसायनाय साफ्रोमनिसिमबो बरायग्रोनाय थाबाय। दायो लोगोफोर बेलासि मुगा जाबाय, ओमफ्राय आङो नै बेबायदि टफि हमदों। माने खाफाला सानलादला जानायखाय माने आङो टफि हमनानैहाय माने भिडिअ खालामनाय जायो आरो बिनिखायनो माने नोंथांमोना गाज्रि दामोन, मानो टफि हमो बिथाङा होननानैहाय माने खाफाला सानलादला एसे उसुबिदा नुनायखाय माने आं टफि हमनानैहाय खालामनाय जायो आरो। ओमफ्राय दासिमनि रादामा जाहैबाय माने रायजोआव मानो आइजो माहारिया मा गलि जाजोबखो, रायजोआव दायो माने आइजो माहारिया माने गलि जाजोबखो। सासे बर' आइजो माने फिसाया गुबुन देशआवहाय गुबुन जायगायावहाय खामानि मावनो थांदोंमोन। ओमफ्रायो माने बिनि हिनजावा सासे बांगाल हौवाजोंहाय बेबायदि आथोनारि सोमोन्दो गेलेनानैहाय बेबायदि रायजो राजाफोरजोंहाय माने दुम जानायखौ जों ससियेल मिडियायावहाय नुनाय जादों आरो। बेनिखायनो आं माने भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जाबाय। नोंथांमोना नायलांदो आरोखि जोबजासे। ओमफ्रायो दिनै माने ससियेल मिडियायावहाय मानो बर' माहारिया, बर' जाथिया मानो माने आइजो माहारिफ्रा मानि थाखायहाय माने हांखुर जादों, मानि थाखाय बोदोर बावलि जादों, गुबुन जाथि हौवाफोरजों खारफानाय, गुबुन जाथि बेबायदि मानसिफोरजोंहाय माने जिनाहारियाव थांनाय, दोनखारलायनाय, सासे हौवाया सासे हिनजावखौहाय दोनखारनाय, बेफोरबायदि माने ससियेल मिडियायावहाय नुबाय थादों। ओरैबायदि बर' जाथिनि गेजेराव लाजि सिंसि जाबायना आरो दा बुंसै आरोखि। ओरैबायदि ससियेल मिडियायावहाय दा बुंसै, ओरैबायदि नुबाय थायो फेसबुक पेज, ओमफ्रायो इउटुब, बेफोरबायदियावहाय जों नुबाय थानाय जायो आरोखि। बेफोरबादिया मानि थाखाय जादों? लाजि सिंसि बर' हारिनि गेजेरावहाय बर'खौल'सो नुयो हमजानाय ओमफ्राय दोनखारनाय बेफोरबायदि आरोखि। बेफोरबायदि मानो बेफोरबायदि जादों लाजि सिंसिं बर' हारिनि गेजेरावहाय? दुखुनांथाव ओमफ्राय लाजिथावथाव। माने गावनि गथ' गथाय थाखानाय, फिसाय थाखानाय, ओरैबायदि लाजिंसिं आरोखि। जारिमिनारि जानानै थासिगोन आरो बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो लाखिनाया गुबुन हारिफोरजोंहाय। ओमफ्राय मोनसे आपडेट बावा बेनो जाहैबाय माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि माने मोनसे नटिस फोसावबावदों आरो। बेनो जाहैबाय माने जायफ्रानाखि अरुण'दय स्किम मोनो, दायो माने 1250 थाखा 1250 रां दायो माने मोनबाय थागासिनो दं आरो। ओमफ्रायो फैबाय थानाय 2024 सनावहाय सनावहाय अरुण'दय स्किमनि फैसाखौहाय बारायनानैहाय होसिगोन होननानैहाय दिनै माने नटिफिकेसन होनाय जाहैबाय आरो। 3000 जासिगोन आरो अरुण'दय स्किमखौ मोनगोना नोंथांमोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नाय। ओमफ्राय बे अरुण'दय स्किमखौ गोबां मानसियानो मोना दे। जायफ्रा दिनैहाय गामियारियावहाय मेम्बार BCDCनि आन्दाराव थानाय मेम्बारफ्रा गोबां मानसिफोरनि अरुण'दय स्किमखौ बानायनानैहाय होआखै। जाय मानसिफ्रा दिनैहाय मोनथाव बे मोनथाव मानसिया गरिब दुखिया रान्दि गामियावहाय दासिम माने बिसोरो अरुण'दय स्किमखौ मोननो हायाखै। जाहोना जाहैबाय माने गामियाव थानाय BCDCनि आन्दाराव थानाय मेम्बारफ्रा दासिमबो माने बानायनानैहाय होआखै आरोखि। बेफोरबायदि अरुण'दय स्किमखौ मोनथाव मानसियानो मोनाखै। रान्दि सोरबा जानानै दङ, सोरबा गोरिब, एखेबारे दुखुथिया गोरिबथारखा, जेबो फाननोनो गैया, बागानबो गैया, दुब्लिबो माइ गायना जानो मोना, ओरैबायदि खामला मुजिरा मावनानै जायो। बेबायदि मानसियानो दासिमबो माने अरुण'दय स्किमखौ मोनाखै। जाहोना जाहैबाय माने माखासे मानसिफोरखौ गालांदों आरो बानायनानैहाय होआखै मेम्बारफ्रा। बिसिनिनो दायथ'मोन आरो बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनाया। बेनिखायनो बुंथिना लानाय एसे होनाय जाबाय आरो। फैबाय थानाय समफ्रावहाय माने सार्कुलारफोर फैयोब्ला
बेबायदिनो मेम्बारफोरखौ खावलायनाय जाहैबाय माने बानायनानैहाय हो, जाहाथे माने बिसोरो माने बेफोरजोंनो मुलि दावालि न'खरनि माखासे मेनटेनेन्स खामानिफोरखौ मावना लानो हायो। बेफोरबायदि थाखाखौ मोनोब्ला अननानैहाय मावनानै हो मेम्बारफोर। ओमफ्राय मोनसे बाथ्राबाव, ओमफ्राय ICDS मोनसे डिपार्टमेन्ट दङ। दिनैहाय माने सरकारा, सेन्ट्रेल सरकारा ICDS खौहाय माने इमप्लिमेन्ट खालामनानैहाय माने बिसोरनो माबा होबाय, मा होनो बेथन होबाय। दासिमबो माने बिसोरनि बेथना हेल्पारफोरनो 3200, 3200ल' आरोखि, 3250 रुपिस। ओमफ्राय वार्कारफोरनो 6500 बेफोरबायदि आरोखि। ओमफ्रायो अरुण'दय स्किमखौ दायो माने 3000 बानायनानै होनो हागौ। नाथाय ICDS वार्कारफोरनो, ICDS मावग्राफोरनो दिनैहाय माने बेफोरबायदि दहरना होब्लाबो माने बिब्लाबो दिनैहाय माने बारायनानै होआखै। खामानिया बिसोरनो ओरैबायदि बिजि, माने ओरैबायदि फोरोंनांगौ आरो फोरोंनांगौ, अजन सुनांगौ, डिउटियाव ओंखारनांगौ, ओरैबायदि गोबां आरोखि। बेनिखायनो सरकारनिसिम एसे जनायनाय जायो आरो। हामबायसै, बिदिब्ला थेंकिउसै।